खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। भारत आरो पाकिस्ताननि जेंनाया गासै ओनसोलनि थाखायल' नङा, गासै मुलुगनि थाखाय जिंगासिनांगौ जानानै फैबाय। बे बाथ्राया बांगासिनो दं दि मोननै परमाणु गोहो गोनां हादरफोरनि गेजेराव सोलिबाय थानाय जेंनाया मोनसे गिदिर दावहायाव महर लानो हागौ। आमेरिका, चीन, सऊदी आरब आरो इरान बायदि हादरफोराव राजगावारि राहाजों भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जेंनाखौ खम खालामनो नाजागासिनो दं। थांनाय बुधबार एबा 7 मेनिफ्राय सोलिबाय थानाय दावहायाव पाकिस्ताना मैया मोनायाव गोबां भारतारि नोगोरफोराव ड्रोन आरो मिसाइलजों गाग्लोबनो नाजादोंमोन, जायखौ भारतनि रैखाथि गोहो आरो अख्रां रैखाथि हान्जाया फेलें खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। पाकिस्ताना राजौरी, पुंछ आरो जम्मुनि गोबां जिल्लाफोराव गोबाङैनो गावग्लुंदोंमन, जायनि जाहोनाव मैया मोनायाव सासे गागि मावख'गिरिजों लोगोसे 7 सुबुंनि जिउ खहा जायो। नाथाय भारतआ पाकिस्ताननि नूर खान, मुरिद चकवाल आरो रफिक एयारबेसखौ नोजोर होनानै फिननाय होफिनदोंमोन। मोन्नैबो हादरनि गेजेराव बांलांनाय जेंनाखौ लानानै गासै बुहुमावनो जिंगासिनानै दं। बेफोर हादरा जाबाय चीन, जुथाइ रायजो आमेरिकायानो जा, इउरपनि हादरफोर एबा आरब मुलुगानो जा। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव बांलांनाय जेंनानि सायाव सावरायनाया जेरावबो जागासिनो दं आरो मुलुगनि दैदेनगिरिफोरा जेंनाखौ बाङाइ खालामनो खावलायगासिनो दं। चीनआ मोन्नैबो हादरनि नसुंसेनि महरै भारत आरो पाकिस्ताननि जेंनानि सायाव मोजाङै नोजोर होगासिनो दं आरो आथिखालनि थासारिनि सायाव अरायसम बिबुंथि होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बावैसो मोनसे बिबुंथियाव चीननि बायजोआरि मन्थ्रि बिफाननि बुंथिगिरिया मख'दों दि चीनआ थासारिखौ खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दं आरो दाङाबाजि बांनायनि सायाव जिंगा सिदों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेआइडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।